26 तारिखआव नैथि खलबनि बिसायख'थिया जागोन आरो बेवहाय बिटिआर जों जोंहा मोनसे समस्ति दङ दरं उदालगुरि आरो बेवहाय जोंनि जि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनिफ्राय एनडिए नि बिजाथि आरो बेवहाय इउपिपिएल आरो एजिपि आबो जोङो बिथांखौ सापर्ट होगोन दा बे हिसाबै जोंनि 99% केम्पिंनि हाबाफारिया जोब्बाय आरो दिनै एसेसमेन्ट खालामोबा नायो जिहेतु नैबे बिसायख'थिया प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथांनि नामाव बे बिसायख'थिया आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नामाव नैबे बिसायख'थिया दा नंखायनो दिलीप सयकिया बिथाङा 4 लाखनिख्रुइ बांसिन भट मोनना देरहागोना रोखा जाबाय आरो बेखौ नुनानै बयबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों खारन थांनाय 10 बोसोराव जिखिनि जौगानायनि खामानि जादों सिगां बे खामानिफ्रा जायाखैमोन दा नंखायनो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया बयबो रायजो राजाफ्रा फामे बिबारनि सावगारियावनो भट होगोन माखासे मानसिफ्रा गोनो गोथो जानो हागौ होननानै आंखौबो दिनै मिटिंआव लिंदों बे हिसाबै आं फैदों आरो रायजो राजाफ्रा रोखा बे दिलीप सयकिया बिथांखौ 4 लाखनिख्रुइ बांसिन भटआव देरहानो थाखाय बयबो रेडि जाबाय दुर्गा बर' बिथाङा नैबे बिसायख'थिनि उनाव आरो बिसायख'थिखौनो गेलेनो गिसिगोन आरो लोगोसे नांगोलनि सावगारिया नेक्स्ट बिसायख'थिफ्राव थानाय नंला बेयो रोखा जाबाय गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।